एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअ'आ आबहावा गाज्रि जालांनाय आरो हाग्रा सिफायनायनि बेरेखायै दावहायाव मिजिं आरो थिरांथानि फुंखा महरै खामानि मावबोदों। 2009 मायथाइयाव नोजोरगोनां आबहावायारि सानथौगिरि राजीव नार्जारीजों गायसनजानाय बे आफादा आसामनि सोरबिथिं खान्थियारि फुंखाफोरखौ रैखाथि होनायाव मोनसे गोनांथार गेलेगिरि जाबाय। गुबैयै रायजोनि सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव गोख्रों रादायजों एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टआ मिथिंगायारि समायना हाग्रानि जिब आरो गोनांथार अरनबारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनो मेंनो रोङै खामानि मावदों, जाय ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोख्रों बिदिन्थि होदों। थांनाय माखासे बोसोरफोराव आफादआ अल ग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअ बायदि रोखोमसे सानथौआरि फसंथानफोरजों हेफाजाब होनानै गावनि थांखिफोरखौ फेहेरदों। बिथांमोननि जथाय हाबाफारिनि फिथाय महरै क'क्राझार आरो चिरां जिल्लाफोराव मख'जाथाव जाफुंसारनायखौ नुनो मोनदों, जेराव सिगाङाव गोबां हाग्रा सिफायग्राया ओनसोलखौ खैफोदाव खोख्लैदोंमोन। मोनसे मख'जाथाव हाबाफारिया रायमनारि हायुङारि पार्कनि गल्डेन लांगुर सरकारि नङै मोनसे आफादा दावबायहैना टुरिजम सेक्टरखौ बोरै जौगाहोनो बेनि बागै गुवारै सावरायलायनाय जादोंमोन। बे समावहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मानगोनां आदा, दिनै आदानि जे दैदेननायाव बिनि आन्दाराव गोबां जे आनएमप्लयड इउथ्सफोर दं आरो बिथांमोना गोबां सास्टेनेबलनि खामानि, टुरिजमनि आरो लोगोसे मारै बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ कनजार्भ खालामगोन बिनि सायाव बिथांमोना हाबा मावगासिनो दङ। दा बिथांमोननि जे हाबा मावनाय एक्टिभिटिसखौ जोङो नायनो थाखाय जोङो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम जों दावबायबोदों। जों खुब गोजोननाय मोन्दों जे जोंनि जे बर' फिसाफ्रानो जे बेफोरबादि गावनि बड'लेण्डनि जे सम्पदखौ जे रैखाथि होनायाव जे बिसोर आवगायबोदों। जोङो बिथांमोननि जे हाबा मावनायनि थाखाय आरो जोंखौ बे दिनैनि सानाव आलासि महरै नाजावनो थाखाय जोबनो गैयै जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, मोजां मोननाय आरो हामबायहोनायखौहाय जासिनाय जायो। निउज डेस्क रिपर्ट एनबिटि लाइभ।